मोनफ्रोमबो पस्टनि सायाव 950 रां माने पेमेन्ट खालामनो थिननायखौ जोङो नटिसनि गेजेरजों नुनो मोनदों। बेखायनो मिरु बंस'निफ्राय बे बाथ्राखौ लानानै सोरखाराव थानाय बा खुंथायाव थानाय बिबानगिरि बा दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानो। बाथ्राया जाहैबाय बे रां खांनानै बिथांमोना मा खालामनो सानदों बेयो मोनसे बिराद गिदिर सोंलु जानानै थाबाय। मानोना जोंनि फरायसाफोरा माने न'खरा गोरिब थाखोनि माने बयबो माने हाई लेभेलनि नंजोबा, गोरिब गुन्द्रानि फिसाफोरासो माने फरायनानै BEd खालामनानै MA, BA, BSc बायदि रोखोमनि सोलोंथाइ लानानै बे GT आरो PGT टेट रिक्रुटमेन्ट एग्जामखौ होनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। बेखायनो जोङो मिरु बंस'निफ्राय बे मिथिसार बिलाइखौ लानानै बिटिआर सोरखारा नायफामफिननो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय जेरैबायदि फैगौ समाव दा सोलिबाय थानाय LP आरो UP पस्टआव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरासो माने गिबि प्रिफारेन्स मोननो हायो। बेखौबो नोजोर बोनो थाखाय बिटिआर सोरखारखौ जों खावलायनो सानो। मानोना बर' बिजोंजों फरायनानै फैनाय फरायसाफोरा माने मार्कनि बेलायाव माने गुबुन बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ माने फेर फाथिनो हाया। बेखायनो जाहाथे बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ गिबि माने प्रिफारेन्स होनो थाखाय बिटिआर सोरखारा खामानि मावनांगौ। बेखौ जों मिरु बंस'निफ्राय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे बे बाथ्रायावनो आं मुंख'बावनो सानदों, तामुलपुराव जानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बे बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादा मोनसे रिजलिउसन लादोंमोन। बेखौ मानगोनां तरेन बर' सारानो बै समाव आफादगिरि थानाय समावनो माने बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदोंमोन। ओंखायनो जाहाथे खुंथायाव थानाय सोरखारा बेखौ नायफामफिनो। आरो लोगोसे जों मिरु बंस'निफ्राय खावलायनो सानो फैबाय थानाय समाव जेरैबायदि बिसायख'थि समाव माने रावजोंबो नांलाया खमलाया, गावनि बिदा फंबायफोरजों नांलाया खमलायालासे गोजोनै बिसायख'थिया खुंलांजाथों बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। मानोना जोंनि BSc, BTC, BTRआ रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउ बाउसोमनायावसो मोननाय। बेखायनो जाहाथे जोंनि फारसेनिफ्राय जों खावलायनो सानगोन फैगौ 2025 मायथाइयाव जाहाथे UPPL आरो BPFजों जयै लोगो जानानै बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय जोङो मिरु बंस'निफ्राय खावलायनाय थाबाय। मानोना जोंनि जा जातिनि जा अबदान, जातिनि जा सोमावसारनाय, जातिनि बर' जातिनि मुंख्लंफोरनि अबदानजोंसो बे BSc, BTC, BTRखौ जों मोननो हादों। बेखायनो बेवहाय माने गुबुन माने नेशनेल पार्टिफ्रा माने बेयाव जोंनि जा खुंथायनि पावारखौ जोङो होनो नाङा। मानोना बिसोरनो गथायनाय लोगो लोगोनो जोंनि जि जिउ बाउसोमनाय बे अबदाना फेलें जागोन होननानै जों बुंनो सानो। ओंखायनो नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमनो सानो। नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नाय, बेखौ जोङो मिरु बंस'निफ्राय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे जोङो खावलायबावनो सानदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों 6.3 जों जा मोननो हादों बे एकर्डनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसालिफ्रा माने सोरखारि जाथों, बेखौ जोंनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा माने सोरखारनि फारसे नारसिननो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे आं बुंबावनो सानदों जेरैबायदि दा सोलिबाय दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव
जोंनि रैखाथि, जोंनि हानि रैखाथि, बे हानि रैखाथिखौ जाहाथे जों मोनखानाय 1886 चेप्टार 10 आव मख'नाय दङ आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ बे रेगुलेशन एक्ट बायदियै माने बे हानि मोन्थायखौ जोङो थागिबि सुबुंफ्रा मोननो हाथों, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। बै समाव ब्रिटिश गभर्नमेन्टआ दानानै होनाय बेखौ आसामनि बै समनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि गपिनाथ बरदलैया खालामनानै होदों। बेखायनो बे हानि बेलायावबो नोंथांमोना मोजां खामानि मावनो नांगोन, अब्लासो जोंनि हानि रैखाथिया थाबाय थागोन। आरो लोगोसे आं बुंबावनो सानदों, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि बर'नि जा दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि जों सोमावसारदोंमोन, BAC, BTC, BTR बेबादि मोनबोदोंमोन, जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय फिजिकेलि हायाबाबो मेन्टेलि मरेलि जों सापर्ट होफानो थाखाय जों मिरु बनसुआ खावलायहरनाय थाबाय। दुलाराय रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिनानावमोनखौ जोंनि जा सोमावसारनाया थांखियाव सहैयागौ मानि जेनेरेशन टु जेनेरेशन जों बारस्लाय होबाय थानो नांगोन, अब्लासो जोंनि थांखि जे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन। नोंथांमोननिफ्राय हेफाजाब आरो मदद नागिरनानै दिनै आं मिरु बनसुनि सासे मावथि सोद्रोमा जानानै आं बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय समाव जोंखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय आखाइ खबजबनानै आं खावलायहरनो सानो। खुलुमबाय, गोजोन्थों।